Mabaidin dong? Boria, hitka. Yaudah. Hi, I'm Gainmyu. Nice to meet you all. Goromau tasar, दै गांबाय बिराद गारियावसो थांबाय ओमफ्राय दैयाबो Flashback. Hi, hello, namaskar. Welcome back to my new vlog from Pasighat. जों नै दासो एक सेकेन्ड स्टार्टिंनिफ्राय नायबोदो दे नोंथांमोना बाय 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 लिचि थादो फाइनली रङिया स्टेशन सफैबाय बिराद बोसोर जाबायमोन स्टेशनाव फैयैया पासिघाट थांगोन आरो जोङो जोंना ट्रेना 3 नम्बर प्लेटफर्माव फैगोन जों दा ट्रेनाव जिरायनानै लाखाबाय ओमफ्राय बेनो थांगोन आरो माबानिफ्राय रङापारानिफ्राय रङियासिम फैग्रोबाय फैनानै ओमफ्राय दा बेनिफ्रायनो आरो रङिया टु मुरखं सेलेक्ट थांगोन आरो ओमफ्राय माखासेया गरेस्वराव नेनानै दं गरेस्वराव गाखोसिगोन बिसोरो नायलांबाय थादों नोंथांमोना जोंनि फार्स्ट स्टपेज जाहैबाय गरेस्वर ओमफ्राय दा बेहायनो नेनानै दं लिसान मोना वेलकाम वेलकाम गासिबो सफैजोब्बाय दा नै स' जों दा फैयै फैयै सफैबाय सेकेन्ड स्टपेज टंला ओमफ्राय बेथिं जोंना राहुल इफाले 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 मा इफाले गावथुना दोनफैलायदो मालाय Really? I need. मालायसो खुलुमना हरदो नामा नोंलाय थांगोन इबो थांगोन इबो फैनो स' दा जों फैयै फैयै राङापारा स्टेसन मोनफैबाय नमक दिया 3 4 5 6 7 नमक दे दो दाउदैनि बिगुरखौ जिरनो हायाखै नै दा जों दा सफैबाय गहपुर स्टेशन नैबे हाइवेजों थांबाथाय इटानगर सहैबाय हालंगि माने गोदान इटानगर हाबनाय गोदान गेटखौ मोनहैयो आरो बेजों थांबा जों दा सफैबाय धेमाजि स्टेशन ट्रेनाव गाखोजेननायनिफ्राय जानायानो जानाय दा जों नै सफैबाय सिलापथार गाखोजेननायनिफ्राय मा जाखो मथा मथि रङिया स्टेशन गरेस्वर स्टेशननिफ्रायनो बिथिं मा जाबोखो दिनै फात्ता गैया बैग्रि आसार थालिर दाउदै मिक्सार बादाम मेरला मा जाखो माथो खालायनो उपाय गैया 11 घन्टा ट्रेनाव ट्रेभेल खालायनाय नैबे लामाया जाहैबाय मिसुगा थांनाय लामा बिथिं थांजायो आरो लामाया स' जों दा फाइनालि स्टेशन मोनसिगोन मुरखं सेलेक्ट स्टेशन ओंखारबोना लानोसै बेनो लास्ट स्टेशन मुरखं सेलेक्ट रङियानिफ्राय फैयै सफैबाय मुरखं सेलेक्ट दा बेनिफ्राय गारिजों थांसै स' जोंना दा रुमा बेहाय बुक जाबाय मोनब्रै रुम लाबाय The next morning. Hello friends, good morning. नै दा जों अलमोस्ट रेडि गासिबो पेक खालामजोबना लाखाबाय दा जोङो शुटनि थाखाय थांसै ओमफ्राय बिथिं मेकआप खालामगासिनो दा जों थांगोन सियांआव थ' नायलांबाय थादो नोंथांमोना
ready. Next ओमफ्राय बिसोरो एक्ट्रेसफोरा फैगासिनो नेगासिनो बेखायनो फुंनिफ्राय जेबो जायाखैमोनल' दा मेगि जाना लाग्रोबाय ने दा जाखांबाय मेगि थांसै दाना लकेसनाव बिथिंजाय जों दा फार्स्ट डेनि फार्स्ट शट लानो थाखाय लकेसनाव सफैबाय बेहाय लानो नागिरदों दा नैबे जाबाय सियां रिभार आरो खिन्थु ओरै गाहायाव थांनो नंदोंमोन खिन्थु गाहायाव बोरै थांनो बेखौ जादों आरो स' जों दा बेहाय नैबेहाय जिरायना दंथ'फैयो माने जों ओरै बिथिंजाय ओंखारख्लायबोबाय आरो जोंहा लिसानजों आंजों ओमफ्राय बिसोरखौ ओरै गारिजों गिदिंनानै आलदा लामाजों फैनो होबाय माने बिथिं एसे खस्थ' नालाय ओमफ्राय बे शुटिंआ जागासिनो बिदुत एन्टारटेनमेन्टनि आन्दाराव जागोन आरो बे मिउजिक भिडिअ'आ फार्स्ट जितु हरखाबै मिउजिक भिडिअ बानायदोंमोन मनालिसाजों बेनिनो बे हिर'निनो ओमफ्राय दा जोङो बेहाय फैदों आरो दिनै अरुणाचलाव दिनै फार्स्ट डे फार्स्ट शुट ओमफ्राय एक्ट्रेसआ बेनिनो अरुणाचलनिनो एक्ट्रेस नोंथांमोनाथ' नुखाबाय दहायनो एसे मेकआप खालायनायावहाय नुबाय ओमफ्राय दा हायोबा नोंथांमोननो देखायबाय थानोसै सफैजोब्बाय दा बयबो बेहाय लकेसनाव दा फार्स्ट शट जानो थांगासिनो माबायदि होनदों बढ़िया हिट का ना हमारा हीरोइन इधर है नाम बोल दे Hi, I'm Gainmew. Nice to meet you all. तो कैसा लग रहा है फर्स्ट शॉट होने जा रहा है बोरो का फर्स्ट म्यूजिक वीडियो है ना हाँ, my first. एक्साइटेड तो बहुत ही ज़्यादा. को क्रॉस होने के बाद तुम 2 स्टेप ऐसे ऐसे चलते रहना साथ में, ठीक है। उसका बाद ये तुम ये हो गया, उसका बाद ये हाथ दिया, ठीक है। जाने के बाद ये 4 स्टेप जाने के बाद तुम इसको ये करना, वीडियो तुम ज़्यादा क्रॉस हो गया, एक सेक्शन स्टार्टिंग ट्रायल है इसने यू बी रेडी, कीप रोल, 5 6 7 गो ना वीडियो आया लिंक 9 कट फार्स्ट शॉट जोब्बाय अलमोस्ट 35 डिग्रीसो जागोनदां गरमा बांसिनसो जागोनदां हा 37 ओमफ्राय बेहाय गाहायाव मोनसे शट लानानै फैबाय फैनानै ओमफ्राय दा आरो नैबे ब्रिजाव मोनसे शट लागोन गारिनि ड्रनजों लानोसै बेखौ फट' खेबगासिनो आंखौ फट' खेबगासिनो हा गरमा हाला बिराद गरम अत्याचार नै दा सिगांनि मा होनो पासिघाट ब्रिजाव जिरायनानै दं माने बेहाय शट दाननो नागिरदों आरो मोनसे दै गांबाय बिराद गारियावसो थांबाय ओमफ्राय दैयाबो गरमा जाला खामथाबजोब्बाय सयथिबो मतलब ये इन हुआ देखा ये चाहिए मतलब इतना मत लो और जो ये वाला टर्न हुआ सेम वही करना, चल के नहीं आना है, चल के नहीं आना है. थोड़ा ऐसे ज़्यादा नहीं रेडी रोल पूरे लाइट हां 5 6 7 go 우당함이 라이만 그스아 Kan dari saya dokter itu juga balik. Moyan sudah ready Para ke zona. Rolling. 5 6 7 go sekarang nikot take lagi लंच ब्रेक में क्या है अंदर क्या है फ्राइड राइस माबा हराखै नामा बा चटनी हरदो आयो स्पुन थिक नि मान गरम ओमफ्राय माबा फ्राइड राइस जानाया बानलु आलु जोबबायमोन खुगाया ओंखायनो बेखौ जाबाय
So finally दिनैनि थाखाय जोबथ'बाय बेहाय ओमफ्राय गाबोन सिरखि आरो बडाक नामायाव थांगोन मुझे नहीं पता तो दा हटेलाव थांसै